खालाम थांबाय गंसेयाबो थांबाय गारि गंसे थांबाय गारि गंसे दंबावो ओइ गारि गंसेया नै गारि गंसे बेयाव थाहैबाय गारि गंसे थांबाय हेल' लोगोफोर दानि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय ससे खालामो बयबो मोजाङैनो दं आंबो दासान्दि मोजाङैनो दङ ओमफ्राय लोगोफोर जोंहा दिनैसो हैगोन आरोना दाख्लैबो बिबिनांनि माल माथाखौ मानो होनबा दाख्लैनिफ्रायनो अखा हाबाय थादोंमोन नालाय बेखायनो लांनो मोनाखै ओमफ्राय बुस्थुफोराबो ओंखारजोबाखैमोन ना बानायखाङाखैमोन नालाय बेखायनो लांथ'वाखैमोन आरोना ओमफ्राय दा अखाबो हाबाय थादोंमोन बेखायनो लांथ'जाया जादोंमोन ओमफ्राय दायो दिनै लांगोन आरोना आब' थांगोन ओमफ्राय गामिनि बाबा ओमफ्राय बाबानिनो फिसाला थांगोन आरोना ओमफ्राय माल माथायाव जों गुवाहाटियाव दंबावो आरोना बेखौ भिडिअ खालामनो मोननाय नंला दायो नै माल माथाखौबो थिखोगासिनो दायो नायलांबाय थादो लोगोफोर बाय बाय होनदा आब'खौ बाय बाय स्कुलाव थांसिगोन बोस्रा बाय बाय टाटानो टाटा बिफाया नाहरथारा बाय बायनो आब'आव थांबाय बाय बाय आब' बाय बाय थाब फै दे होन आब'खौ थाब फै दे होन गारिया गंनै ना बाबा आटाखौ बाय बाय होनहर आटा थांबाय मालाय मनालिया थांफानो नागिरदों माल जाबनायाव नालाय सुनो एसे गाखोनानै आलना आलना सियार दाखोन नुखाजोब्बाय टेबोल गारि गंसे थांबाय गारि गंसे दंबावो ओइ गारि गंसेया नै गारि गंसे बेयाव थाहैबाय गारि गंसेया ओमफ्राय नैबे गारि गंसेबाव ओइ गाबनानै फैफिनथारबाय आरो बेयो नै बाव बेरायनो बिदि दे सिदा था बिदिनो खेबोना भिडिअजों खेबनि मोनसे सोबावबाय नैबे गंसे गारिया ओमफ्राय नैबे गंसे थांसिगोन सान्दुं गोसाथारलै थांसै आं न'आव नै थांग्राया रेडिखा सासे आइ थाङा आब' थांगोन ओमफ्रायसो बाबा थांगोन ओमफ्राय बाबानि फिसाला फब' थांगोन साथाम थांगोन थांसै थ' मामि दे हाथालां गरम मोनबाय थांसै दे थ' थांसै होनबाथाय ओंखारखाबाय दे बाय बाय नै लाखिदो हिनजाव गोदाना हायथ'थ' फिलिपिना ओंखारलाङो ओइ बाबामोनना बेयाव गाखोसिगोन मोननैयाव
आब'याव गाखैबाय आब'आ दा ओंखारबोफिनबावबाय आरो गरमा सान्दुं दा सान्दुं गोसा दिनै थलाय फैखोनाय जोंहा खाथियाव आय अखा जासिगोन खोमा आयै मारबा अखा दोमैनाय जादों अखा हाहां जादों बाय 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 नो मामि बाय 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 मा फैखौ थाब फै न'नि गारियाव गाखोगोन ओइयाव गाखोगोन ओइनो पापा फैबाय ओइनो थ' थांसै पापा फैबाय थ' जा गाखोनोसै ओइयाव ओइ मोनसेयाव गाखोगोन र' थांबाय द' हाबलायनानै फैदो सासे ओइ नै गंसेयाबो नोंलाय फबना गोदोनाया सानांसिगोन रस' हनै लेमनाय दं मानसिया बाय बाय ओइ दरजाया लक खालाम थांबाय गंसेयाबो मोजां थ' थांसै थ' थांसै इयाव पापा फैसिगोन जोंहाबो थांसै बेरायहैनोसै स्कुटिखौ सालायबाय थांसै जोंहा थ' दुगैनोसै मामि थ' ओमफ्राय नै दायो मामिखौबो थुखैखांबाय आरोना हजोंहाय जि गेलेखादों लेथ्रायावनो मालाय गाग्लिनायावनो जिरायनो आङो माने बिदि दुस्थ' खालामनायखाय न'आव लाबोदोंमोन आरोना ओमफ्राय ओरैबायदि गाबबाय दर मारनानै लाखिदोंमोन आङो ओमफ्राय गाबनायखाय थांफिननानै गेलेहैफिननांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बेखायनो लेथ्रा जाबाय नालाय आं दायो मामिखौबो थुखैखांबाय दायो उन्दुनायबो टाइम जाबाय आं दायो फुथ'नोसैबो आरोना लोगोफोर दायो बिसोरबो थांजोब्बाय दायो जोङो न'आव आइजों आंजोंल'सै गासिबो हासबेन्डआबो मामिमोनाबो बाबामोनाबो स्कुलाव थांजोब्बाय आब'आबो हजोंहाय थांबाय दायो आइजों आंजोंल'सै आरोना दायो मामियाबो दुगैखांबाय नै ओमफ्राय दायो फुथुनोसै आरोना लोगोफोर आं फुथुनो नागिरबाय नै उन्दुआ माबा मेहेन्दिसो आखिगासिनो गावनि सेन्देलाव संनो फैलायबायना ओंखाम ओंख्रिखौ उन्दुदोंमोन दा सिखारनानै फैलायबाय नै आं ओमफ्राय गेन्द्राया बेदर भाजा एवफैनो मोनगुलायबाय नै ओमफ्राय आं ओंखामल' जानदो गेन्द्राया बेदर भाजा एवबाय ओमफ्राय नै आलु भिन्दि भाजा एवनोसै ओमफ्राय नै टमेट' सावगासिनो आङो बिथिंजाय टमेट' बाथोन जानो ओइ थां बेयाव आब'जों थाहैथ' नामा फैनां आबौ थां आब'जों थांदे खानायाबो जायिलि जायदि जाजोब्बायलै दुगैनाया थाव फुनाखै आब'जों थाहैथ' आब'जों बाबाया बायहेरायावसो दङ